Sungai, naik di sini takut buku i mahai boseng ekdino o mahai nai, borong ni je condition no nugui nai, condition no nang ani mobile be chagai nai ang bong no bono khus khai phunung nai iko nai di sini mahai nai ekdin salo, sini bubagara tau last 5 ni saman kono judi no norok gosi nai ya tak sajara norok বিভিন্ন রকম প্রলোভন রোজাগৈ নিনি খেত কিসা তানজাংনাই পুখিরি রোজাংনাই বা লেপটিন কাইসার জানাই নক রোজানাই হनै যারা থকক তंजानाय চিনি জনগণ তাকো বুমা বুফা নং খয়ো রিকোয়েস্ট খয়ো অমাহাই দিন তাই অমাহাই সুযোগ মাগলা চিনি বুবাগারা যে দিন ফানরসাক ফানন নরক যতন সুবানানি বাগৈ आं नंग हामबाय मारबो नरक सुबादि हनैने आसा साइना आं खरम थाखा हामबाय ताबसु जरा फाइमनि रेल कावै गिराटा टुरने काइसो मुभमेन्ट गटर आन्दोलन नों बाहाय मा टंखा तै रेल रग कोनो जंजाल दं थामो नों फिलिं जों थिगनो ताबो बुबाग्रानो बेलायनो हामबाय माराव तानि हमाले जों सेमाबो अमताइखे फाइलायजाक आफ्रोनि हाइले ताबगले मा दंलिया तानि हमाले आफ्रोनिले हर बैसाल फेरखा निनि थुजागनाय चाजागनाय रग किसा थुंनो अवेलेबल इन दंखा हयतो निजेनि पाइनावनिफोरनो एरेन्ज खाइ दंलाय माखा अमताइखे रजाक दंता माने सेमानि साइले डे नाइट जे डिफरेंट माने बता हाइके नों दंखा माने तागनियाव कोनो प्रॉब्लम करि अमताइता जों जारगो जों कलाइलि अमताइखे मा दं लोकरकनो नों अमाहाय खलाय जे प्रति बोसोर फायै सिनिति प्रासा थांनान बागै जे मुभमेन्ट खालायनो नांगौ नोंथांमो मेसेज रनामोसो नांस्टिर नांसक ना बाहायतामो आसले अमतो जों जतनि बांगि चबासिना जों चिन्ति प्रासारनि चबा इंगे जों सेमावबो अमताहायनो नुगु अमताहाय खाइफ्रनो जों सक्सेस हाइबो मा दंहा जेहेतु एमपी सन्जय सिंह हनै चिनि बागै राज्य सभाव कक्ति शाखा तो अमताहायके मावानि बांगि तो जों तले आन्दोलन खाइमा दंनाय नांखाके तैबो कराक जों आन्दोलन मा खाइनाय को आन्दोलन सक्सेस खाइबानि बांगि जों बुवाग्रा चिनि लगे दंगु बनि लगे जों जे मानसाक बा जे चिनि लांमा दंसाक जों चबाव गदालनाय हनै बा सापोर्ट खाइनाय हनैनो बुखाव मा दंता आर अमताहायके जदि तंला हाके जों एक ना एक दिनो सक्सेस जेके फाननाय आर दाइतिनो माननाय हनै आसाय दं जेहेतु बुवाग्रा जों 2023 टार्गेट रगो उबसक बिसिंगनो जों मावि थांनाय हनै मावान सबदा अनि जेवान सबमानि दिल्लीनि जन्तर मन्तर वाइटेप बा जे अभियान फाइनाय रगनि खरां गोसो जरातै कटर रंनो हनै नंगनस खरां तो ताबक तो जों वाइटेप तो तले बारे रय तरैनो दङ जत जागाव गदालै जत जागा एडमिनिस्ट्रेटिभ हन्दि बा जे कुनो नेने सिटिं डेमोनस्ट्रेशन हन्दि अमताय रक्था थांगै चिनि वाइटेप बसकांगन ताबक आगकजाक आरो जन्तर मन्तर थांगै बसुम अमतायखेनो आन्दोलन खाइनाय तै नेने मेमोरेन्डम रगबो सबमिशन खाइमा जागा रगबो जों तंनाय हाइनि बागै आशा खाइयो चिनि वाइटेप जदि तंखांके बरकसि बैकबोन संजागो चिनि चालाय रगनि बा चिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै हाइनि बागै जों तब वाइटेप जतनो रेडी जतनो अमतायखेनो खरांथि सावै बाक्साखेनो जों चबानो सक्सेस खाइनाय आनि मुं शिवा जमातिया सेन्ट्रल भाइस प्रेसिडेन्ट वाइटेप आं किल्ला आमचाइनिफ्राय किल्ला कन्स्टिट्युएन्सि किल्ला बागमा कन्स्टिट्युएन्सि ता 30 बागमा एसेम्बली ओके भाटिवक चिनि बुवाग्रानि नाहरमुं बायसिं ताबो जे चिनि ग्रेटर डिपार्टमेन्ट मानि बांगुइ दिल्ली गसं डेपुटेशन दनि बांगुइ बनावस थाननि बांगुइ जों थांतंगु ताबो जों अरख जों खाना रबो सबिनाय किन्तु चिनि ग्रेटर डिपार्टमेन्ट जों बुवाग्रानि सि जों दायति मानाय तै जत चिनि प्रासारनो माकबो जतनो खानसा खाइबै चिनि ग्रेटर डिपार्टमेन्ट मा दायति मानि बांगु जतनो खाइबै सिनै आं जतनो कय ताबो नरक जे फाइमनि फाइके ट्रेन बाय जे लुकुरक माने जे तंग संनाय रकनो नोंथां मेसेज नमोसुं बाहाय फिलिं खाइके रेल बायका फाइ काइसा मुभमेन्ट कटर ग्रेटर ट्रिपलेन सानन फाइ आवनो बेलायनि काहा क्वेश्चन कारण के चिनि अरो जागाव जे फाइनाय रक बरकनो आसे मेसेज मारो जे अरो थाङै अरै परै या नातै काहाके खायो नसिनि जे डिमान्ड जे चिनि साजागनाय दङनो जे जों साइन थानि दं थानि काहा खायोनो बैबाय जाते हंजाया जा बै माने मुंसांया जा बहाय खायोनो काहा के तैदो लायै बुरा बुरि जत बिसनो तैदो लायै नसं चिनि डिमान्ड काहा खायोनो आन्दोलन खायो
ফাইনাই হিনে বরং কফসার হামবাই ini যারা media bo action sonogo যারা media ni taraf থেকে নাই তোমায় বড় জিলা ব্লক কোন পার্টি প্রোগ্রাম আনি ব্যক্তিগত থেকে বা নীতি প্রমোশন থেকে যতন নিপজরানি খাকাহাম তাই খুলুম সবাই কিবাই আপাতত তামিল মানে बर' अभियान जोंनि बबाग्रानि आइडिय'लजि उनाव जों साक्सेस खायबानि बागै जों दाबाव थांनाय दंबो दाबाव गुवाहाटी लाइवेसिनि दाबाव आसाम दिक्साखे लामदिंराव बारं थाङै दाबाव गुवाहाटी आगे सबजाक सारै दिगैखो आसाम बारं थाङै बनिफ्राय जों 5 तारिख हमके जोंनि दरना दङै आरो जत' काहा फोरोंथायनि जों साक्सेस खायबानि बागै जों जबाबो फायलाय दङ दानि हमले जोंनोबो जे जों दाबो ट्रेनआव जों जारनि खायमानि लगे लगे जों बाहायखौ माने ट्रेनआव गोबां रुखुरावबो जत' गोरै बिख्रा आसाम रावनि जे दाबो कुलि हाय बहायरावके बोसोर खस्थ' खाय दं ओंखे अमो हायके बर'नो नौबो जों ब्लाय मकल मुक्ति ब्लाय बाबो खाबो दुखु नाङो हानिबांबो जों मा वानसो जोंबो जदिसो अमो हायके दाबो जरा खासिया खेतों हाके नेक्स्ट हमके चिनि प्राबो बुसो सेजाकते गसते अमो हाय खायविनो जों बुगिबानि नांनाय हानिबांनो जाते बनो बुगिबानि नांया जात खायबि जों ग्रेटर ट्रिप्लालेन जों चिनि बुकुं बारानि सिमिके जों आलादा खायबि जों खाग नामाकेसि चिनि साक्सेस जों सिनाय चिनि हं बा चिनि यक सामानि कायसा सिकिउरिटि सेफगार्ड जों सिनाय जत्तनि थानबा आंनि बुमुंके कृष्ण सारण गमातिया क्रिस बागमा किलानि बै ब्लक कमिटिनि already Guwahati bareng pengpaika tabu Asam hasteunu tongko Asam state bareng mayako taklai Maharashtra Bubagrani je Tagimung ba je boni wasung mumbai jini tiprasarongni je kinangni tangsuknani lama je demand constitutional right ebake jini সংবিধানিক অধিকার tiprasarongni bagai o coba abo greater tipraleni coba jeng Duiteri simi lam rite mia bohopung reno no jung available tongpogai no katilaika bopung katilaika ini Asam haste parong tuti ingka elaike no tongpogo karon sini main uddesho sini lokho je Maharashtra ni imang mukhang khainani bagai o greater tipralen diman no dino khawo chogoi jung tangai no tanglai tongo an bagai ang tini jara hastew tongnai sini tipra hastew tongnai loporong no abunang kesana ni mucungo jara phaimai yarong no bo logo tongkutui je greater tipralen sini tinang ni je diman abono support khainani ongkhong abo ani koimung tongnai dai ani logi tongo tabo sini kuaini sini good warriors agriculture ni chairman borom ganang Fokus de Burma o khop tong khoi no tongo bo hangnai boson ni slide train bisingo chung salai tongo hangnai boson slide taklai Maharashtra ni Tagimung dai sini deputy CM ni Tagimung dai sini honorable CM Ratu Chandra ni Tagimung ni protocol no 100 ni bisingo 90% no follow khaijaka abni bagai taklai asur kuno zamela krei ren robo bukuk tongtong lain to chung di horkati lai tongo sini abuna asa bisas tongnai sini o greater tipralen abo 100% chung mannai nei sini asa bisas tong ni omasuk bar sini kepal kaham odop haningai chung khoroksa nungbo khoroksa ei tonglak nang kawalchu आसार हाके एकtai kaisa sungmo tabo obo hai खालामजाखै थांनाय दिपा सालुफोराव obo hai rokno nangni norokni bisin ko bai ke message no muchung no faste hakotoro tabo titorman hai ke ba khorang chiri ke ni obti rokno message ibnani bo bakir no muchung olu korko जों भारत हा कतर हायखौ भारत सरकार नो जों अबनो सावो
1949 भारत हा कतर बाय जों मार्जार खालायखा आबोनि सिगां जों स्वतंत्र कायसा राज्य दंमोन याबा भारतवर्ष स्वाधीनता मानमान यागुलो कायसा स्वतंत्र देश जों फोरोंमान यागुलो जों दिनै कायसा गुलामिनि जीवन एकेबा बुइबाय सातक जगै जों गोथां दंमानि नां दङ हायनि बागै जों भारत सरकार बाय फोरोंमानि जोंबो yok saja ha kotor baksa yok sawi kaisa rajyo ngai kaisa dopangai sini jagi tongani wansung ba sing kurungmani aboni bagani sing tini thangai tongo chini sing ba je kogromani o kogromno ching bharat sarkar tini sing jora nari gyoi sing je birimana klai tamani abonano sing sanani thang tongo tabuko singno nini kog nargai chini dopani sinimung sini hani sinimungno muthang narnani jora tongkho boni bagani o jora bahaike phaina hinke আলাদা চিহ্ন কটাল রাজ্য নামের মানে ইয়াগুল তুইনো চিহ্ন মুথাঙে মানাই এবং বরক যে সিংমাই কগ্রমানি অকগ্ন মুখথাং তনি মানাই जों অবনি বাগै বারবার ফায়ো চিনি বরক ইয়ক সানানি বাগै হাত ফানো মুথাংনানি বাগै চবা খ্লাইমানি তাবুংনি সিমিয়া সেই 1967 नि सिमिनो चिनि बरक चाइटोगलाय फाइमानि हातार हा कतरनि ओ हाओ बुरुं बुरुं फाइमानि नुगै आबो बेलाय क्रिमा सिंसा सिं सालायो तै कुवागै फाइगा तिप्रा मथाव फाइनानि नांनाय तामनि हिमबा दफानो मोथाङै नारनानि बागै आबो साइसुंनि सामुंया समस्त चिनि दफानि बिसिङन आबो सामुं जों तामहिन कामियो ताबो काइसा सि कबर हाबो हंगे ए सि कबर साबनो वाराबो सिया आबो कामिनि नब्रमब्रमनि नकनि बरनो नंखरै sei si koborno kamini reklai rohnan bagai jeng jotono kudilai chaitoglayo abo haino jeng dinaw bahai kaisa bemar hamya bai jemon phagyanga jeng krimai jeng nuka laitang jai 2019 kaisa corona virus ni sara biswa phe angko phagya abo krimai singcha kaisa pandemic ni rup nawi abo ni kwbang ma protikar kasnani lamaro borro naituglai ma haino jeng boboni se sikangno dofa mane बुनि दफा फाइ चिनि दफा जे कमर मानि अब विभिन्न राजनैतिक दल नि बिसिं दिके काइसा भाइरास आइका हाब मानि आ भाइरास नि याक नि यगन नि गांके बुबाग्रा सिमिनो लामा बुबाग्रा न सिमना आ भाइरास आइका बा राजनैतिक भाइरास नि याक नि फियगै दफा नि सिनि मुंग एबं साक बाइथां नि हाव साक बाइथां माइ नाइकल जाक आमतिके राज्य हास्टेस नामनानि बागै जों तिनि बुबाग्रा न लगिरुओ बुबाग्रा नि प्रति सिनि बिश्वास दङ आबन बागै जत तिफ्राहानि लुकुर सुदु तिफ्रासा सिमिया विभिन्न दफानि बर्र बताबो तै कुवाक तै नों सामाहाय कुवागै तिप्रा मथाव जतन योगदान खलाइलायो आबो हापांग फाइनानि सिमि नाहारमुंया आबो दफानो यक समारनानि अ नाहारमुंबा जों जतन चाइटोगलाइजाक कुदिलाइजाक आबन बगैनो तिनि मालखुं कलग जों पुइलावनो साका जरामते माचाया जरामते मानंया जरामते माथुया हिपनो जों आ कष्ट हिया तानि बागै जों साइमानो तिनि सिं जरा जों अबाहायके जों चाइटोगलाइया हांकै चिनि बसाबति र नगद तंतति फानो मालकुं कलकनि सेपानो तेबो टेक्तो मानानि जरा फाइतंगो ओ टेक्तो या नियाकनि फियगनानि बागै अर जों जाकि सुंलाइ तमनो बेलाय काहामसि अबो कुनु टेक्तो या जतनो सारानि मुचुंगो फाइदि मालकुं कलबाय तिनि दिल्लीयाव थाङै नर खलाइमान जाफानो जानजा आमचाया तंगै दिल्लीयाव जेदिनो प्रोग्रामंगो नरबो जानजा आमचा जानजा हाति रगो जों बाय बाक्सा जों दिल्लीयाव प्रोग्राम खलाइमानि जराव नरबो खरां टिसादि कामि आमचाया तंगै हा दफानि बागै यक समामानानि बागै ग्रेटर तिप्रालेन हायकेबा आलादा राज्य सुनामनानि हायकेबा तिप्रालेननि नाहार मुंनो जों दायदिका आदाय खायनानि अ नाहार मुंगो जत तिप्रासा थानचाङै खरां टिसादि बुबाग्रानि रिंमानि खरां बायके थानचा हिमानो बेलायखेनो कतर थानचांके बेबांनो सोंख्लायमानो अ मानजाबो हायकुनो मानैक्रै अनबै थानचानि बिसिं दिनो चिनि नाहार मुं दफानो फियंना न सामनो तांलायनानि बागै चाइ तुगजाबाय सिनि जत